BTCआ मोनसे नक्सा सोलायनो नागिरदोंमोन जे गेटआ ओरै नांगौ ओरै नांगौ होननानै नोंसोर बुंनांगौआ दङ गेटआबो जोंनि गोसोआवनो जागोन गेटखौ सोलायनो हायाखै बिसोर BTCआ गरसे थाखानिबो होनांगौ हावारि दा बेफोर जिनिसफोरखौनो बुंनानै लागासिनो दङ दा बे माइबाबो बेफोर जोंनि अर्थनैतिक अबस्थाया माबायदि डेभेलप जाया उन्नति जाया खारन थाखा फैसा गोनां मानसिया रावबो अन्थाइ बुथुमनो खामला मावनो थाङा दा बेफोरखौ नों जुदि डेभेलप खालामनो हायाबा बेखौ बुंनानै मा जागोन दा दिनैहाय सोरहाबा गंब्रै हटेल दङ जोंनि नेताफ्रा सोरहाबा मा बोसोराव 35 लाख 40 लाखनि गारिखौनो बोसोराव गंफा बायो बोसोरसे सालायनानै फानफिननो गोदान जायो सोरहाबा 6-7 जन मानसिया साहा बागान दङ सोरहाबा इन्डास्ट्रि दङ खिन्थु रायजो राजानि अबस्थायाथ' जेबो डेभेलप जायाखै बा ससन होनाबा माखौ सोबख'नाय होनाबा माथो सोबख'नायाथ' बेनो दा बे समाव आंबो नांलायनो बुलायनोबो गोसो गैया जुजिनोबो गोसो गैया आं बिराद खोथा मानिनानै सोलिग्रा मानसिमोन इभेन हाग्रामा मोना माबाफोर बुंबा आं बेखौबो खर' गंलायनानै थाग्रा मानसिमोन मोनसे समाव आंनिफ्राय देरसिनबाबो बे रुपसि एयारपर्टखौ जेरैहाय रिबन होनानै लायो जोंसो लाबोबाय होननानै अथ'सो बिसोरखौ नाङा होनबाय हा मोननाय नङा बेयावनो खालामाबा जेबो मानियाखै दा जोंनाव सोलायनाय फैयाखै अर्थनैतिक दिगाव सोलायनाय लाबोनांगौबा नांलाय खमलाय खालामनोबा गोसो गैयामोन नाथाय जेब्लानाखि नुबाय जे बेवहाय 100 जननि गेजेराव 2-3 मानसिया राजनिति खालामनायखौ थाखा खामायनायनि मोनसे पेसा बायदिसो बेबहार खालामलांबाय बेखौ प्रतिबाद खालामनो दरकार दंना गैया प्रतिबाद खालामाथ' बारा जालांसै आं बेवहायनो नुदों नाजारिया आंनो प्रथम दावसा रायजोनानै बिदि प्रतिबाद खालामनायावनो जोंखौ गावथारनो बुथारनो नागिरदोंमोन जों खिन्थु थांनानै थादों प्रतिबाद खिन्थु जों दाबो थांनानै आरो आंहा माने आं खालामो सासे रायजो सभानि एमपि जानानैलाय गभर्नमेन्ट सालायग्रा दलजों ओरै आखाइ फोलावबाबो आं आखाइ मिलायनो हायो दिनैबो हायो नाथाय बयबो जुदि क्षमतानि थाखायनो गोदना गोमालांजोबोबा बेजोंबा बेजों दल सोलायलायनानै मन्थ्रिल' जाबाय थायोबा आसल थांखिनि थाखाय सोर जुजिनो आसल जेंनाखौ लानानै सोर जुजिगोन ना आंहा लान्दा खान्दा जेरै ना गावहानो निजा गावनि गारि गंसे दं ना मोजां न' मोनसे दं ना बिसि फिसानो आङो मोजां जिगान होनो हायो ना फिसाखौनो आं मोजां स्कुलाव फोरोंनो हायो थेवबो मोनसे प्रतिबादि मोनसे शक्ति होबथाग्रा गोहो संग्रामि शक्तिया नांगौ नङा दिनैबो संग्रामाव आंनि देहा आंनि बोलो गोसो बोलो जेब्लासिम बुंगोन आङो संग्रामावनो दंगासिनो दं जेब्लासिम देरहायाखै संग्रामा आरो बे संग्रामाव दिनै लासै लासै मानसिफ्रा फैनो हमदों जायनि थाखाय दिनै जों राजनितियाव गावस्राबाय लेखा गोरों मानसिफोर दं जायफ्रा साख्रि मावो साख्रिनिफ्राय गलांनानै गावनि न'आव ड्रयिं रुमाव जयै मबाइला दिरुननानै मा खालामो बिसोरो फेसबुक टुइटाराव बे बर'नि राजनितिक नेता जातीय नेताफ्रा मेलेमा थिग नंला खौसे जानो हायाबा गासिबो सेस जाजोबसै होननानै जों फरायो आंखौथ' मा जालायलायो हे इसोर बे उल्खावनोबो मोजां बुद्धि हरदो होनलायहरो आरो हाग्रामाखौ बुङा आंखौ बुंबाथ' गिनाङा नालाय खिन्थु हाग्रामाखौ बुंबाथ' गिनांगौबो जाहैबाय हाग्रामाखौ बुङा आग्राया दाखालि हाग्रामा मा बुंलायबाय बे प्रमद बर'आलायनो प्रमद बर'आ माबा एनडिपिनि फैसा खांना जाग्रासोमोन होननानै बुंलायबाय बेलाय मा बुंथों मानसिया नों मालाय माखौ जायफ्रा बुंदों ना प्रमद बर'आ फैसा खांनानै जागोन नंगौना नङा आं मिथिया बेलाय बर' फैसा खांनानै जानो बिएससि मानसि फरायनायमोन बे रङिया कलेजाव फरायोमोन गावनि बिदा फंबायनि गेजेरावनो सोरबा खैफोद गोलैदोंबा सोरनावबा गरफा गरनै फैसा बिनानै लायनानै सहाय हरनायाथ' नोंबो हरो आंबो हरो नङा होमबा बेखौ फैसा खांग्रा माथो जानाय नङाना बे बुंग्राया गाव मालाय मामोन आन्दलन खालामनायनि आगोल मामोन गाव मालाय आरो बेखौ गुफुरलायजोबनांगौबालाय मा थाबावनो एखेबारे ना बुरि फुरा बिबु बिला बर'नानै फाहायनानै जाजोबलायनाय जाया जोंनाथ' बर'फ्रा एसे हुदाबो दङ बोरमाखौथ' बेदरखौ जायो बिबु बिलाखौ फाहायनानै जायो गावजों गाव बांद्राय बेबायदि बिबु
मोजां नङा अमा बिबुखौ फारायनानै जायोबा बांद्राय जाबाय थायोबा बेजोंबो बेमार जायो बेफोरखौ मानो बुंलायनांगौ गावजों गावलाय दिनै बे जि मावनो नागिरदों बे मोजां नंना नङा बेखौ बिजिरलायनानै नायबानो जाबाय दिनै मावनो नागिरनायाव माबा भुल दंबा बेखौ बुं रत्नाकर दैसुआ जुदि बाल्मिकि जानानै दुनियानो गियान होलांदोंबा सोर मामोन बेखौ जोंनो नायाना गावखौबो जों नायाखै गाव बिएटिनि आन्दलन खालामनानै जेलानाखि ओजों थायो बेखौथ' रावबो सोङामोन ना नों सोरनि फिसा नों मा मावो बेसेबां फरायदों बेखौथ' सोङामोन ना रावबो बेखौलाय मानो बुंलायनांगौ फालाय गोजाम बाथ्रा बुंलायलायोबा गावजों गावनो पास बिसार थालायलायो दा बेफोरखौ बुंनायखौ बन्द' खालामनांगोन राजनिति खालाम आरो राजनितियावबो मोनसे सैथ्यता खालामो दा बड'लेण्डखौ दानो जाया होनबाय उपेन ब्रह्मआबो थैनायनि आगोल मोनसे खोथाखौ बुंलांदों गाव सुक्ति खालामना मोनाखिसै भारत सरकारा खिन्थु बिएसि टाइपनि मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ जासिलांबायमोन मा बुंदों मा भारताव दा पलिसियानो गैथ'थाराबा बे आन्दलनखौ नोङो आन्दलननि नामा आन्दलन लांबाय थायोबाथ' मानसिफ्रा माब्लाबा समाव आन्दलनखौ गिनानै खारजोबोबा आन्दलना सेस जागोन गेजेर खन्द'आव माबा मोनसे खालामदो होननानै बुंलांनायखाय सानसुमानि दिनाव बिएसि जादों सानसुमायाबो बे समाव बुंदों दा पलिसि गैथ'वा ओंखायनो जों बिएसि लाबाय नाथाय सिमानि गन्दगल जानानै बिएससिआ इलेक्सनबो जानो हायाखिसै बे समाव गावहा आन्दलन खालामबाय बिएलटि दानानै बे समावबोथ' बेखौ बुङाखैमोन ना रावबो नोंना भुल जाबाय होननानै मानो आन्दलन खालामदों होननानैथ' रायाखैना बेखौ रावबो दिनै 13 बोसोर सासननि उनाव तेलेंगाना होबाय आरो बिदर्भ होनो ओंखारगासिनो दं बे समाव जोंहाबो बुंनांगौखौ बुङाबा बोरै जानो होननानै प्रमद बर'आ दिनै ओंखारबोनानै बड'लेण्डनि आन्दलन खालामबाय बेखौथ' आन्दलनाव लामा जौथे मिथिनाखै एनडिएफबिनि आल'सनाया दिनै 2005 सननिफ्राय लानानै दिनैसिमाव 20 बोसोर जाबाय 13 बोसोर बारलांबाय मोनसे समाधान नांगौ बेनि थाखाय आन्दलनबो खालामदों समाधानबो बिदों गाहायथ' बिसोरथ' हेल्पसो खालामनांगौ दा बड'लेण्डनि आन्दलना भुल आन्दलन खालामनायानो भुल होननानै बुङोबाथ' गावनाबो भुल गावलाय माथो आन्दलन खालामाबा बिएससिजों जेबो जाया बड'लेण्ड नङाबा होननानैथ' आन्दलन खालामाखैमोन होनबा बड'लेण्डआथ' मोनाखिसैना होमबा गावबो स्वीकार खालामगोन नामा आंनाबो भुल जादों होननानै एसेबां निरिह मानसिया जे जिउ जोबलांबाय हाजार बे बिएलटि आन्दलनाव बेनि थाखाय खेमा बिएलटि नामा भुल स्वीकार खालामनांगोन नामा बेनि थाखाय रावबो रायजो राजाया भुल हमाखै हमनायबो नङा खारन थांखियाव सहैनांगौ जाय जेरैखि जाया बबे समाव सोर बोरै बे थांखियाव सहैनो थाखाय आन्दलन खालामलांनो बयबो खालामलांगोन बेखौ भुल बुंनांगौनि बाथ्रा गैया दा इसेबां निकृष्ट राजनिति जुदि जातिनि गेजेराव गावजों गाव जालायलायोबा आरोबाव आलादासे गाज्रि मोजां गेसाव गुबुन रायखांलायनानै थांनाय समाव सोर मा मावदोंमोन बेखौबो सिनायनो रायखांजोबलायलायनानै गावजों गावनो जुदि राजनितिखौ खालामलांनांगौबा बे समाजाव मोजां जाबाय आं ओंखायनो खावलायो बिथांमोनखौबो नीति आरो पलिसिनि सायाव राजनितिखौ खालाम व्यक्ति आक्रमणखौ लानानै खालामनो नाङा मानसि बयहाबो भुल जायो सोरबा रन्जनाबो भुल खालामलांदों सोरबा हाग्रामाबो खालामलांदों सोरबा सानसुमा उपेन्द्रनाथ ब्रह्म फिसा फिसौ बुला फिसाफोरखौ खालामनो थैनानै थांबाय आरो आं सासे मानसि आंथ' मा नेता जानायनि खुनु सिमांबो गैया जानायनिबो खोथा गैया आं फिसा मानसि हाइ बुरलाग्रा पियन टाइपनि केरानि टाइपनि खामानिखौ आं मावो बिसोरनो स्टिक बुयो आङो स्टिकना नाथाय जेब्ला गावजों गाव गावथारलायो एबसुनि बिबान आफादगिरिनि बिबानखौ रुजुनो रावबो गैला आं रुजुनांगौ थैबा आं रुजुनोसै आं बिदि दिनै बे अबस्थायाव मोजां सम मोनबा आं फैयामोन दा बेफोर भुला आंनावबो जालांदों जानो हागौ सोरनावबाबो जालांदों जानो हागौ दा प्रमदनावबो जागोन सोरबा गोरानावबो जागोन मानसि नाथाय थांनाय समनि गेसाव गोफोन रायखांलायनानै जानला मोनला बाथ्राफोरखौ बुंलायलायनाय जायोबा सासे मानसिया मालाय बेसेबां सैथ्य खालामनानै उत्तरथ' होफिनगोन गाबोननिफ्राय जों जुदि बे मा मावलाङामोन बेखौ उत्तर होफिनलायनांगौ जायोबा जोंनि अबस्थाया मा जागोन दा बेखौ स्टप खालामलायनो थाखाय आङो खावलायो
राजनितिखौ खालामनोबा राजनितिनि नीति आदर्शनि सायाव खालामनांगौ बेबायदि खालामनो नाङा दा जोंनाव खुनु डेभेलप जायाखै आरो ओंखायनो नैबे परिबर्तननि संग्रामखौ लाबोदों दा जोंनि इउपिपिएल दानायनि गुदियावनो बड'लेण्ड जेंनाखौ मोनसे लास्टिं पार्मानेन्ट सल्युसन खालामनांगौनि थाखाय जि आन्दलन जादों बे आन्दलनखौ जाफुंसार खालामनायाव राजनैतिक भाबै खामानि मावलांनाया मोनसे जोंनि नाम्बार वान थांखि आरो ओंखायनो जों बे सोमावसारनायजों बुंखायो जों देरहालाङोबाबो बड'लेण्ड जेंनानि बाथ्राखौनो बुंनानै भारत सरकारखौ बाध्य खालामनोसो